नोंथांमोना जुलाइ दानसिम नेथ' जुलाइ दाननि जा सामार पार्लियामेन्ट सेसन बे सेसनाव जोंनो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया प्रतिश्रुति होदों जोंनि एनडिएफबि मोनब्रै हानजा आरो आबसु इउनिपियावनो जे नैबे जुलाइ मासनि सेसनाव जोंनि जा 125 एमेन्डमेन्ट बिल बेखौ बिथांमोना प्रदान खालामनानै पास खालामगोन होननानै पास जानायनि उनावबो मास मोनसे मोननैया नांबावखागोन आयेन जानो थाखाय गतिके जुलाइनि गेजेराव जे एमेन्डमेन्ट बिला पास जागोन बेखौ जोङो मोनदांनो हादों आरो बे जागोन आरो जानाय लोगो लोगोनो पलिटिकेलि कन्स्टिटिउसनेलि सिस्टेमा माबोरै जागोन बेखौ नोंथांमोना जुलाइ दानसिम नेथ' जुलाइ दाननि जा सामार पार्लियामेन्ट सेसन बे सेसनाव जोंनो गभर्नमेन्ट अफ इन्डियाया प्रतिश्रुति होदों जोंनि एनडिएफबि मोनब्रै हानजा आरो आबसु इउनिपियावनो जे नैबे जुलाइ मासनि सेसनाव जोंनि जा 125 एमेन्डमेन्ट बिल बेखौ बिथांमोना प्रदान खालामनानै पास खालामगोन होननानै पास जानायनि उनावबो मास मोनसे मोननैया नांबावखागोन आयेन जानो थाखाय गतिके जुलाइनि गेजेराव जे एमेन्डमेन्ट बिला पास जागोन बेखौ जोङो मोनदांनो हादों आरो बे जागोन आरो जानाय लोगो लोगोनो पलिटिकेलि कन्स्टिटिउसनेलि सिस्टेमा माबोरै जागोन बेखौ मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा गाव गावनि फिसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो गोसो दं नामा? बड'लेण्ड स्टार एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोजां खौरां। क'क्राझार जहरनि सा फारसे तितागुरि भबानिपुर एबा समबाय भवन अफिस साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाखो 6 निफ्राय थाखो 11 सिमनि थाखाय 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाखो 6 निफ्राय थाखो 9 सिम बर' मिडियाम आरो थाखो 11 आरो 12 थाखोआव इंराजि आरो बर' मिडियाम जागोन। लोगोसे बे फरायसालियाव साइन्स, आर्टस आरो कमार्स स्ट्रिम थागोन। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादा आलादायै थाग्रा हस्टेलनि खाबुबो दं। मख'नो गोनांदि बे फरायसालियाव बिपिएल गोनां फरायसाफोरनि थाखाय एडमिशन फिसआ अफार थागोन। जाय फरायसाफोरा बर' मिडियामजों टप 10 बे फरायसाफोरनो 2 बोसोरनि थाखाय फ्रियाव फुल कर्स होनाय जागोन। बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनो मोजांथार खाबुफोरबो होदों, जेरै सानफ्रोमबो जीके, कम्पिउटार, रिजनिं, इंलिश स्पिकिंनि जुनिया क्लास मोननो हागोन। मोनफ्रोमबो दानाव मक टेस्ट मोननो हागोन। मोनफ्रोमबो सनिबाराव उफ्रा मावफारिनि फोरोंथायनि खाबु होनाय जागोन। सानफ्रोमबो फ्रियाव JEE आरो नीटनि फोरोंथाय होनाय जागोन। 85% बारा मोननाय फरायसाफोरा फ्रि एडमिशन मोननो हागोन। बे बड'लेण्ड स्टार एकाडेमि फरायसालिया थाखो 6 निफ्राय थाखो 9 फरायसाफोरनि थाखाय मोनफ्रोमबो थाखोआव गासै 20 फरायसाफोरनि मुं थिसननाय जागोन। आबुङै मोनथिनो थाखाय गाहायाव होनाय जानबुं नम्बर 7638008149 6000349997 6003494371 आरो 7896667636 नम्बराव खौरां लानो हागोन।